Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। So first आवनो नांगौ नैबे मोनसे बक्स आं भिडिअ बानायबा मेथाइ दामखानांगौ ना दाथ' अफर डिस्टार्ब जायो नालाय ओमफ्राय मोनसे इदि खुरै फिसा लाबाय आं मिक्स खालामनो ओमफ्राय बिलाथि ओमफ्राय नारें गुल नेमु थाबा साबसिन जायो आरोना बाट आंनाव गुल नेमु गैयामोन ना बेखायनो आं नैबेखौ यूज खालामगोन ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे जाहैबाय चकलेट टाइपनि फेस टावेल डाउनाव दिन्थिगोन आं बेखौ आंनि सिगांनि भिडिअआवबो देखायखांबायमोन आं माबायदि ओमफ्राय नैबेयो जाहैबाय हालदि बेयो आंनि बडि लोशननि थेमासो आरोना बडि लोशना जोबबानो माने माबा सोना दोनो आं माने गारनो बायो आं बायदि नालाय थेमायाबो गुल गुल लादुदु बेखायनो साइज नुयो आङो माने मोजां मोनो आरो साइज नुयो माने सरि ओमफ्राय बिनि उनावहाय मा नांगौ हनी ओमफ्राय नांगौ जोंनो नालेंखर थाव बेखौ आं पेराशुटनिखौ लादों बिराद गिदिरखा दाबो जोबाखै ओमफ्राय नै बेसना फोनै जोब्बाय आंना फुलमोन दा बायनांसिगोन आरो बेसांखिनियानो बैफोरो जेबो नङा बैफोरो बेदर माबा माबि बिदिसो खोबनाय दङ बेफोरखौ बुंथ'ला आङो स' दायो स्टार्ट खालामसै जोङो बेखिनि इनग्रेडियेन्ट्सखौ लानानैनो बिनि उनावहाय मोनसे बुस्थु लायनो थांनो नागिरदों नै सिखा खुरि लानानै बेनो जाहैबाय नै बियो आं अननो ओंखारदोंमोन हानो बाट उपाय गैला मा होनो मोखाङाथ' गाज्रि जाबाय नालाय हानांसिगोन आरो ओमफ्राय नै हानाय लोगो लोगोनो ना नैबे येल्लो ओंखारोना बेखौ लानाङा माने बेखौ सुगारनानै गारनांगौ मिथिबाय बेखौ लाबाथाय मोजां नङा माने बे येल्लो फार्स्टआव ओंखारो माने बिसनाबो थै थायो खोमालै ओमफ्राय बेखौ जिरनानै लानोसै आङो मोजाङै बेखौहाय जिरनानै लानोसै बे सु दंना बेखौ जिरबाथाय मा खालामनांगौ मिथिबाय नै फार्स्टआव आसुगुरखौ इदि सोना लानांगौ होमबाना जिरलायलायनो खस्थ' जाया होमबाना नै इदि गखायो आरोना नै इखौ बारा जिरबाय थानो हाया जायोना वाव जानो लुगैदों होमबा नोंहा इजि जाबाय नै 1 मिनिटआवनो जाबायना आसिखौ माने इदि माबा प्रेस खालामनांगौ आरोना सिङावहाय जाबाय जोंहा नै जाबाय ओमफ्राय दा आङो मिक्स खालामनोसै मानो होनोबा आंहा मोदोमावबो बिराद गोसोम सान्दुं खामजोब्बाय नालाय इखिलि मा दोनदोंलै बेयो जाहैबाय लकेल हालदै जोंहा मामाया न'निफ्राय हरनायसो आरोना थाव होबाय फार्स्टआवहाय नारें बा हनी नङाबा मा होनो बे नालेंखर थावखौ बारा बुरजायै होना लानाङा आरोना नङाबा दैलाव जागोन ना मोखाङाव आखायाव मोदोमाव माने सिथाबना थानाय नङा बेखायनो फार्स्टआवहाय बिदिनो एसे नायनानै होदो एसे खम ओमफ्राय बिनि उनावहायसो माने मिक्स खालामलांनानै जुदि नांबावगौ बायदिबा होफादेरबानो जाबाय आरो ओमफ्राय सरि दे माबा होफा इदि होनफ्लांबाय आङो लोमजादोंना आङो बेखायनो बारे बुंबाय थायासै आरोना सरि दे ओमफ्राय नै हनीखौबो होबाय आं दहायनो बुंखादों ना बारा होनाङा होननानै फार्स्टआव नायग्रोनांगौ बिनि उनावहाय नांगौ जाबाथाय होना होबानो जाबाय आरो
ओमफ्राय दा दै गिलासावहाय एसे लागोन ओमफ्राय बेयावहाय दहाय चकलेट बायदि देखायदोंमोन ना नैबेखौ फेस टावेलखौ बेखौ आङो बे गिलासनि दैयावहाय होगोन माबायदि जायो नायदो नै दसेनो 1 सेकेन्डावनो जाखायो माने फेस टावेल आरोना बेखौ ट्रेभेलिं खालामनायाव बिराद मोजां बेखौ लानो थाखाय स' नोंथांमोनाबो बायना लाबानो जाबाय ओरैनोथ' जोंनि बिदि दखानफोराव मोननाय नङा मलावसो मोनगोन आरोना बेखौ इदि देखायखांखाबाय बेखौ माबोरैहाय बानायदोंमोन नैबेजों आङो दायो मोखांखौ मोजाङै हुगारनानै लानोसै अलरेडि सुखानायसोमोन आंना मोखाङा अब्लाबो हुगारबाय आङो सेस गोसोम जाजोब्बाय नै बेनिफ्राय ओमफ्राय आखायाबो नै इयो गुफुर इयो गोसोम ना ओमफ्राय नै बिथिंबो नै इयो गुफुर इयो गोसोम सेस माने दायो नैबे फेस पेकखौ फोनगोन जोङो दहाय आं दिन्थिखांखाबाय मा मोखाङावबो माने आं बेखौ बुंनो थाङाखै जे मा होनो गुफुरबानो साइज गोसोमबा साइज नङा आं बेखौ बुङाखै हा माने मा होनो मानसि गुफुरखाया सान्दुं खामनानै गोसोम जानाया बिराद गाज्रि नुयो माने बेबायदि आरो बेखायनो नै बेबायदिखौ फोननांगौ जायो इभेन आं गोसोमखौ बिराद साइज नुयो आरो मालाय सोरनाबाथ' गोसोमबाबो स्किनफोरा जा ग्ल'यिं जायो मालाय मोजां जेबो जायाना बिदि आरो हा गन्थंआवनो हाबलांदों जिखुनु बुस्थुखौ फोनबाथाय नैबे मेगननि बे पार्ट ओमफ्राय नैबे खाथिद्रायाव फोननाङा माने मानो होनना बुङोबा मेगन होननाय बुस्थुआ बिराद दाम गोसा बुस्थुथ' बेखौ जानला मानला मोननो थाङा ओमफ्राय आंहासो मेगना एसे बोरैबा जालांबाय थादों मबाइल नायै आंना खामानियानो जबानो मबाइलावनो जाबाय नालाय उपाय गैया ये पीली पीली चेहरा ये पीली पीली गर्दने ये पीली पीली बदन हाँ पागल हुआ दीवाना हुआ पागल हुआ दीवाना हुआ तेरे ऐसे पीले बदन देख के टिंग टिंग हाँ चुरा के दिल मेरा गोरिया चली देले भाई जल्दी जल्दी गुफुर जादो शुटिं खालामनांगौ देनां गुफुर बानायनांगौ ना मा दुगैखांखाबायमोन आं नानि दुगैबावनांसिगोनलै अबेसे गरम बोथोरावथ' 20 बार दुगैनायानो जाखायो चुरा के दिल मेरा गोरिया चली पागल हुआ अबेसे बेबायदि फोनबाथाय दलर थानांगौ आं फोनगोन आखायावहा नङाबा बाराद्राय पेक लारायबा रिंकल्स जानायनि चान्सेस थायो माने आखायावबो दे आखाइ साखाइ गोसोम जाजोब्बायना दानि आखाइखौ देखायनोसै आं माबायदि दा आखाइ देखायनोसै ओमफ्राय थानांगौ 20 मिनिट लारायालासिनो इम्पसिबल आंनि थाखाय नानि मेथाइ दामफायलाय टाइमा फैदा जाबाय नालाय हुगारनांबाय मबाइलनि पिन खेवना
5:21 जाबाय आङो Purchase your tracks today. रानजोब्बाय जोङो नानिजों आंजों फोनदोंमोन आरोना ओमफ्राय नानिया माबा माबि बुंबाय थादों आं माबा होनबाय थादों मिनि होबाय थादों ओमफ्राय सानैबो इदि हमथेनानै इदि ना मिनिबाय थादों माने गोसायनानै बिराद टाइट जाजोब्बाय नै स' दायो सुहैनोसै दायो सुखांबाय आङो सुखांनानै ओमफ्राय मोखाङा मा होनो येल्लो जायो आरो आं हालदैखौ बारा होदों नालाय मानो होनोबा सान्दुंबो खामदों आरो लोगोसे बियो लकेल हालदै बेखायनो इउज खालामनायाव जेबो बिदि एक्सट्रा माने गाज्रि जानाय नङा बेखायनो आं एसे बारायनो होखादोंमोन ओमफ्राय आरो दाख्लैहाय सान्दुं खामनानै आंनि मोखाङा माने माबा जादोंमोन आरोना मा होनो बेखौ माइसुमै बायदि फिसा माने ओरैनोथ' आंनि स्किनावहाय जेनेबा सिथर एसेबां जायाबाबो बिराद स्लेम आरोना खिन्थु दाख्लै शुटिं खालामनानै बिदि सिथर फिसा जानानै जेब्लानाखि आं क्रिम फोनो मयस्चराइजार फोनो ओरैबायदि माने मोजां नाङा माबानायाव फोननायाव माने हब्रा बाट दायो बिराद स्लेम जादों आरो ओमफ्राय बिनि उनावहाय सुखांनानै आङो फोनगोन एल'भेरा दहाय हानानै दोनखानाया बेखौ माने आं टाइम मोनबानो एभरि मर्निं ओमफ्राय उन्दुनाय टाइमाव फोनो आरो एसे मोजां जायो बेखौ फोनबा मिथिबाय आसरित प्रमान मोनदों आरो आङो दाख्लै सान्दुं खामनानै जितु माने सानसेयावनो मोना आरोना साननैदो मोनदों खिन्थु आं एकदम बारे माने क्रिम फोनबाथाय एकदम अखयज मोनलायलायो मानिबा खेरे माबाया माइसुमैया ओमफ्राय दा एकदम बारे प्लेन माने आंनि स्किना बिराद मोजां आं बेखौ बुङाखै जेनेबा मा होनो मोजां नाङो आरो न' एसे प्लेनबा ब्लेन्ड खालामनायावबो मोजां मेकआप सेकआपआबो इजिलि ब्लेन्ड जायो नांलाबाय थायो बेखौ फोनखांनानै आं मा फोनो लोगोसेनो टमेट'खौ बिदि स्लाइसलि हाना लानानै बिदि फोनो आं माने इदि खालामनानै आं दसे थाथ'यो ओमफ्राय दसे थाथ'नानै मोखांखौ सुसिगोन मोखांखौ सुनानै नैबे नालेंखर थावखौ आं ओरैबायदि फोनो माने जेब्लानाखि आं हराव उन्दुनो टाइम जुदि आंनि स्किना एकदम डेमेज जादों आंनि स्किना जुदि सानबार्न जानानै बोरैबा जाजोबदों होमबाना नालेंखर थावखौ ग्लेब फोननानै मोखाङाव नैबेबायदि एकदम गिसिसि फोननानै उन्दुनानै था साननै सानथामावनो मोखाङा मोजां जागोन एकदम 110% गेरेन्टिखा आरो आंनोथ' बे कम्पानियाथ' आंनो माबा मोनसे मा होनो गावनि एडभार्टाइजनि थाखायथ' आंनो हराखै आं गाव पार्सनेलि माने इउज खालामनानै जितु आं बेनिफिट्सफोरखौ मोनदों बेखौसो शेयार खालामदों आरोना आरो मा होनगोन आंथ' इदि एक्सपार्ट नङा बाट माखासे होम इनग्रेडियेन्ट्सफोरजोंनो माने बिराद मोजां जायो आरो बिदि ओमफ्राय दसे टाइम थानानै आङो मोखां सुखांनानै थाव नालेंखरखौ फोनसै
नै दायो आङो मोखांखौ सुखांनानै दा नालेंखर थावखौ फोनना लागोन आरोना जेसे माने मोदोमाव सिथाबबाय थानाय बायदियै फोनना लाबाय थानोसै माने हरसे गाहाम दोननांगोन आरोना ओंखायनो आं एसे बुरजायै फोनगोन माने सानबान जानानै एकदम माने गोरान बोरैबा जाबाय आरोना बोरैबा सिथर फिसा फिसा इदि जादोंमोन आरो आंहा बेखायनो आङो फोननानै लाबाय ओमफ्राय बेबायदि फोननानै आं रिजाल्टखौ मोनदों बेखायनो आङो शेयार खालामबाय नोंथांमोनजों आरो दाथ' नै दैज्लांनि टाइम ना जेनेबा माइ गायनायनि फुनायनि सिजनमोनथ' सान्दुंफोरा खामना थाखायो बेखायनो आं माने रिजाल्टखौ मोननायखाय माने शेयार खालामबाय आरो स' नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस आरो आंनि गोदान भिडिअआ रिलिज जागासिनो बे सप्तायावनो स' नोंथांमोना नायबाय था बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामबाय स' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय